गिबियावनो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। फैबाय थानाय सोंथिनि फिननाय मोननो थाखाय प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब। बुहुमनि गासै बुब्लिनि बेसेबां जौफान हायेन? 32 जौफान, 41 जौफान, 42 जौफान, 69 जौफान। फिननाया जाहैबाय दा 41 जौफान। एसियाखौ आमेरिकानिफ्राय फाराग खालामदों सुएज जाम्फै, बेरिं दै सुजाब, इउरेल हाजो, लहित लैथो। दा फिननाया जाहैबाय बेरिं दै सुजाब। कुइसन नं 3 सुएज जाम्फैनि गोलावआ बेसेबां? 160, 150, 200, 190। फिननाया जाहैबाय क 160। कुइसन नं 4 इउरेनासनि ग्रहसाफोरनि अनजिमाया बेसेबां? क मोन 18, ख मोन 15, ग मोन 30, घ मोन 16। दा फिननाया जाहैबाय ख मोन 15। कुइसन नं 5 बाज्रुमथायनाय बोसोरनि गासै साना बेसेबां? क 366, ख 365, 4/1 सान, ग 360 सान, घ 365 सान। दा फिननाया जाहैबाय 366 सान। भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। उनफोराव आरोबाव मोजां सोंनायनि फिननाय मोनगोनखौ आसा खालामनानै थाबाय। गोजोन्थों।